खुलुमबाय बे समाव मोनसे गोनांथार रादाब साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय बे रादाबा नंगौ जाय लाइमोनफोरा रैखाथि बिफानाव साख्रि मावनो गोसो दङ नैबे रादाबा बिथांमोननि थाखाय नोंथाङाबो रैखाथि बिफानाव साख्रि मावनो गोसो दङ नामा नोंथाङा साख्रि नागिरगासिनो दं नामा अब्ला नैबे रादाबा नोंथांनि थाखाय रैखाथि बिफानाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब बे खेबाव साख्रिनि थिसनथाइ फोसावदों रैखाथि बिफाना नंगौ बे खेबाव गोबां लाइमोनफोरखौ गोदानै थिसनथाइ होगोन रैखाथि बिफानाव बर्डार सिकिउरिटि फर्सआव गासै मोन 275 मासियाव गोदानै मावफारिया थिसननो फोसावदों जुदि नोंथाङाबो 10 थाखो एबा मेट्रिक उथ्रिसारनाय अब्ला बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन थांनाय 1 डिसेम्बरनिफ्राय जागायबाय बे साख्रिनि एप्लाइ खालामनाया आरो फैगौ 30 डिसेम्बरसिम सोलिगोन जुदि नोंथाङाबो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो गोसो दङब्ला थाबैनो एप्लाइ खालामदो मख'नो गोनांदि बर्डार सिकिउरिटि फर्सनि साख्रिनि थाखाय बिजाथिनि बैसोआ 18 निफ्राय 23 बोसोरनि गेजेराव जानांगोन हौवाफोरजों लोगोसे आइजोफोराबो बर्डार सिकिउरिटि फर्सआव थिसनथाइनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बर्डार सिकिउरिटि फर्स साख्रिनि थिसनथाइनि थाखाय मावख'आरि वेबसाइट BSF अफिसियेल वेबसाइटआव हाबनानै नोंथांमोनहा एप्लाइ खालामनो हागोन फैगौ 30 डिसेम्बरनि सिगांनो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन 10 थाखो उथ्रिसारनो हानाय लाइमोनफोराबो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन गोबां समावनो 10 थाखो उथ्रिनानै थानाय लाइमोनफोरा गोनो गोथो जायो नंगौ रैखाथि बिफानाव साख्रि मावनो खाबु मोनगोन ना मोना बेखौ लानानै 10 थाखो उथ्रिनानै थानाय लाइमोनफोरा गोनो गोथो जानायखौ जों नुनो मोनबाय थायो नाथाय रैखाथि बिफानाव साख्रि मावनो थाखाय 10 थाखो उथ्रिनाय लाइमोनफोराबो एप्लाइ खालामनो हागोन बेनिखायनो गोबाव खालामाजासे थाबैनो एप्लाइ खालामदो रैखाथि बिफानाव साख्रि मावनो गोसो गुदुं जानाय लाइमोनफोरा